लोगोफोर नोंथांमोना साननो हागौ बे भिडिअआ मानि धरना होदोंमोन बेखौ साननो हागौ आरो सिगांग्रो बयखौबो आंनि इउटिउब चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय आरो जाय दासिमबो आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बयबो साबस्क्राइब खालाम प्रेस दा बेलखौ आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि इउटिउब चेनेलखौ जौगानायाव मदद खालामगोन बे भिडिअआ जाहैबाय 2021 मायथाइनि 21 एप्रिलमोन जेब्ला लकडाउन कर'ना भाइरासनि लकडाउन आरो बे समाव लकडाउनबो बाराद्राय लकडाउन नंलामोन आरो माने जों बिराद मास्क गाननानै ओंखारबायलाबायनांगौमोन बे समाव बे भिडिअआ जाहैबाय माने जों जेब्ला आर'नाइ कलेजाव फरायदोंमोन अब्ला बेयाव इउनियन बडियाव जों दंमोन आर'नाइ कलेजनि 2021 मायथाइनि 21 एप्रिल बे बोसोराव आरो 2021 मायथाइयाव ओमफ्राय बे बोसोराव ओरैबायदि जादों माने जों थार्ड सेमिस्टार मोनबायमोन थार्ड सेमिस्टार मोननानै जोंनि थार्ड सेमिस्टारनि फाइनाल एग्जाम दंमोन फाइनाल एग्जामा ओरैबायदि जादोंमोन माने ओरै जोंहा थांलाय फैलायाव एसे उसुबिदा एसे प्रटेक्शन होदोंमोन बयबो फुरा भारतआवनो बेबायदि खालामनांगौ ओंखारलाबायनो मोनथ'वा बेबायदि थासारि सोलिदोंमोन आरो माने ओरैबायदि थासारि सोलिदों बेबायदिनो माने ओंखारनो मोनद'वा मास्क समावबा ओंखारनो मोना बेबायदि आरो मास्क गानाबा ओंखारनो मोना बेबायदि थासारि सोलिदोंमोन जोंहा एग्जाम होथारनांगौ बे एग्जामखौ होथारनांगौ ओमफ्राय आर'नाइ कलेजआ जोंना बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव आरो बेजोंनो गोबां दङ जोंना क'क्राझार एरियायावनो ओरै केजिसि दं ओरै गार्लस कलेज दं ओरै गुबुन गुबुन कलेजफोर दं आरो ओरै जनता ओरै गुबुन गुबुन ओरै दतमा UN एकाडेमि बिसोर गासिबो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव जोब ओमफ्राय बिदिनो गोबां कलेजफोर दंबावो गुवाहाटी इउनिभारसिटिनि आन्दाराव जेसेबां कलेज दं आरो गुवाहाटी इउनिभारसिटिया ओरैबायदि होदोंमोन जे लकडाउन आरो कर'ना भाइरासनि दारै बिसोरनि इउनिभारसिटिया ओरैबायदि होदों माने एग्जामखौ अनलाइन होनांगौ होननानै एग्जामखौ डिक्लेयार खालामबाय जोंनि इउनिभारसिटिया बड'लेण्ड इउनिभारसिटिया माने डिक्लेयार खालामाखै दाबो बिनि सायाव माने जोंहा सानखांनाय फैदों आरो जेनेबा बिदिनो गुबुन गुबुन इउनिभारसिटिनि आरो गावसिनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव जेनेबा MSc MA गोजौ थाखोनि फरायनायफ्राबो सानदोंमोन जे जोंनोबो अनलाइन एग्जाम नांगौ बेखौनो लानानै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जोंना जेनाखि इउनियन बडि केन्डिडेट बिथांमोनहा जायनि इउनियन बडियाव दंमोन बिथांमोनहा ओरैबायदि खालामदोंमोन दि जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव जेसेबां कलेज दं बिनि स्टुडेन्टसफोरखौ लिंहरनानै सावरायखांनायनि उनाव ओरैबायदि खालामदों माने जोंनोबो अनलाइन एग्जाम नांगौ बिनि थाखाय जोंनो मोनसे दाबि खालामनांगौ बिनि सायाव दाबि देखायदोंमोन आरो बिनिनो बे भिडिअआ बेनोमोन गाइस आसा खालामो नोंथांमोना बयबो भिडिअखौ नायनानै मोजां मोनो आरो बे भिडिअआ सिगांनिमोन आं ओरैनो दानगाराजासे बे भिडिअखौ आं हगारनो आंनि मबाइलावनो दं दासिमबो बे भिडिअखौ आं ओरैनो दानाजासे ओरैनो हगारनानै दोननो साननानै आं दिनै बेयाव आपल'ड खालामनो सानदों गाइस बे जाहैबाय आंनि एपिसड 5 जागोन बेयो कलेज लाइफआव आं मा मावबोनो मोन्दों बिनि माखासे कलेज लाइफनि भिडिअ जागोन बेयो आं मा मावबोनो मोन्दों आं बेखौ एपिसड 5आव होगोन लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होखागोन सिगांनि एपिसडखौ नायलांबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामदो प्रेस दा बेलखौ बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ नायसै फाइनालि जों होबायानो खेनथामसो जों जेनाखि होख्रावनांदों बिथांमोननि सायाव भाइस चेन्सेलर बिथांमोननि सायाव इउनिभारसिटिनि सिङावनो इउनिभारसिटियाव जों खेनथामसो होख्रावहैनांदों बिनि उनावसो जों अनलाइन एग्जामनि नटिसखौ मोन्दों आसा खालामो नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालामगोन आरो प्रेस दा बेल आइकन लाइक शेयार कमेन्ट बयबो कमेन्ट खालामथार आरो आंनि इउटिउब चेनेलखौ जौगानायाव मदद खालामथार आसा खालामो नोंथांमोना बयबो कमेन्ट